नाय शिक्षा अनुष्ठान प्रतिष्ठानफ्रा मानो बाजेटआव डिक्लेयार जायासै दा जोङो ओंखायनो सन्देह जादों BTR एकर्डखौ भारत सरकारा आसाम सरकारा गुरुत्व होआखै नामा जोंनि गोसोआव बिदि मोनसे सोंलु सिखारदों आरो बेबायदिब्ला बिराद दुखुनि बाथ्रा आरो दुखु गोनां बाथ्रा जागोन। जों मिथिगौ जे दाख्लै बावैसो NDB-फोरनि माखासे केडारफोरखौ गुवाहाटी हाइकर्टआ निया कर्टआ फिन जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांनाय साजा फोसावनायखौ जों मिथिदों बयबो। बियो जोबोद दुखु गोनां बाथ्रा खारन जों मिथिगौ 2020 सननि 27 फेब्रुवारियाव BTR गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन आरो बे गोजोन गोरोबथायाव NDB-फोरनि केसफोरखौ उइथड्रल खालामनायनि खोथा दंमोन। जायफ्रा जेलाव थानाय दंमोन बिसोरखौ जेलनिफ्राय बरननाय केसफोरखौ उइथड्रल खालामनानै खिन्थु जों नुबाय रिसेन्टलि रंजा बाजा होननाय सासे NDB-नि मावथिखौ निया कर्टआ जेल होनाय जोबथेसालियाव जिउ जोबजासिम बेनि आगोलाव रन्जन दैमारिखौबो सुक्तिखारिखौनो फिन जोबथेसालिसिम जिउआव थानांनाय साजा होनाय गुवाहाटी हाइकर्टनि निया कर्टआ दा बेफोरो जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां आरो साननो गोनां खोथा खारन आरो बेल' नङा आरो बे मेटारखौ लानानै जाय सिगनेटरि आफाद NDB-आनो जा बा एबसुनिफ्रायनो जा बा BTC सरकारानो जा बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारखौ मोनसे डेलिगेसन टिम थाङै थाङै लोगो हमहैबाय थानायखौ जों नुदोंमोन। बिथांमोना BTR एकर्डआव थानाय माखासे अनुष्ठान जेनेबा सेन्ट्रेल गभमेन्टनिफ्राय गायसननांगौ बर्मायाव सेन्ट्रेल बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सेन्ट्रेल इउनिभारसिटिजों लोगोसे बिभिन्न सेन्ट्रेल गभमेन्टनि जानाखि प्रजेक्टसफोर बा आसाम गभमेन्टनि दारै गायसनजानो गोनां BTR एकर्ड मथे माखासे अनुष्ठानफोर शिक्षा अनुष्ठानफोर बेफोरखौ दा जों नुदों बाजेट सेसन जाबाय थानाय समावबो सेन्ट्रेल गभमेन्टआव बाजेटआव मोनसेबो सोआखै। दा बाजेटआव सोआबा बोरै मावनो हानो आसाम गभमेन्टआबो आसाम गभमेन्टनि मावनांगौखिनिखौ BTR एकर्ड मथे बाजेटआव मोनसेबो डिक्लेयार खालामनायखौ जों नुवाखै। दा जोंनि लिडारफ्रा आं दहाय एसे आगोलाव बुंनाय बायदि दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बा NDB-आनो जा दानि जोंनि मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय BTC सरकारानो जा बिथांमोना सम लायै सम मोनसे डेलिगेसन टिम लानानै आसाम गभमेन्ट भारत सरकारजों सावरायबाय थानायखौ जों नुदों। सत्तेव दिनै मानो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव भारत सरकारा गावसोर मिथिखासेयावबो सोरबा NDB-नि दैदेनगिरिफोरखौ जोबथेसालियाव जिउ जोबजासे थानांनाय मानो साजा फोसावहोबावखो बा एकर्डआव लिरनाय शिक्षा अनुष्ठान प्रतिष्ठानफ्रा मानो बाजेटआव डिक्लेयार जायासै दा जोङो ओंखायनो सन्देह जादों BTR एकर्डखौ भारत सरकारा आसाम सरकारा गुरुत्व होआखै नामा जोंनि गोसोआव बिदि मोनसे सोंलु सिखारदों आरो बेबायदिब्ला बिराद दुखुनि बाथ्रा आरो दुखु गोनां बाथ्रा जागोन खारन जोंनि ओनसोलाव सान्थि लाबोनो होननानै जे सुक्तिखौ खालामदों बे सुक्तिखौ जुदि भारत सरकार आसाम सरकारा गुरुत्व होआबा बे सुक्तिया मिनिंलेस जाहैगोन गुरुत्वहीन जागोन। दा ओंखायनो आं सानो जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ ज' जानानै सावरायलायनांगौ सानफिनलायनांगौ बोरैबा जोंनि NDB-फोरनि मावथिफोरखौ जेलाव थानायफोरखौ बा जायफ्रा दासिमबो केस सोलिगासिनो दं कर्टआव बिसोरखौ सरकारजों रायलाय होनलाय खालामनानै गासिबो सिगनेटरि ग्रुपफ्रा रेहाय होनो हायो बा दसफोरनिफ्राय मुक्त खालामनो हायो बेखिनि लामाखौ लानांगौ होननानै जों बड'लेण्ड फरायसा आफाद BSU-निफ्राय दानि दैदेनगिरिफोर सरकारखौबो खावलायहरदों। बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला। बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन। बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन बाइकफोरखौ ल'नाव लानो हागोन। एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन।